Guys, welcome to my YouTube channel. आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि अननाय आरो सिबिनायजों गासैखौबो वेलकाम खालामनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने साबायखर बावनो होननानै फैनाय भिडिअआवहाय आंनिनो एक्स NDFB आदामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो हरनि 12टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्स NDFBफ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै बेफोरबायदि मानसिफ्रा खुनु संसार जानायनि बागै हारिनि बागै बिमानि बागै बिफानि बागै समाजनि बागै जेबो सानले नामा नोंसोर फाइनाली आं हामबाय होनो सानदों आंनिनो जोंनि गेजेराव दिनैबो खामानि मावबाय थानाय उखैनायखौ उखैयाखै उखैयै बायदि मेंनायखौ मेङि बायदि दिनै खामानि मावबाय थानाय आंनि आदा एक्स NDFBमोन नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय दिनैसिमबो नोंसोरो जे समनिफ्रायनो गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि हारिनि थाखाय नांबोबाय हारिनि थाखाय फोसाबबोबाय समाज फोसाबबोबाय दिनैबो नोंथांमोना दिनैबो जिरायनाय टाइमावबो दिनै जिरायालासिनो बेफोरबायदि समाजनि थाखाय मोजां खामानि मावबाय थानायनि थाखाय रोजा रोजा